मैया दिल्लीयाव भारत सरकार असम सरकार आरो बर'नि सभा सोग्रा हान्जाफोरजों मोनसे बर'फोरनि थाखाय थामथि गोरोबथा जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो दंमोन आरो बिथाङाबो गोरोबथायाव सहि होनायनि गेजेरजों गाव 2003 मायथाइयाव गायसननाय बिटिसिखौ फुनानै बेवहाय अल बर' सुनिति एनडिएफबि पिपिएल आरो पिपल्स एक्शन कमिटिखौ गोदान फुलि गायसननो थाखाय खाबु होबाय आरो बे फुलियानो जाबाय बिटिआर बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो बे बेबस्थाया दिनै बर'फोरनि मोनसे गोदान मुगा बानायदों मानोना बे जि गोरोबथा बे गोरोबथाया शान्ति आरो जौगानायनि गोरोबथा मानोना बे गोरोबथानि गेजेरजों जि मोनथाय बर'फोरजों लोगोसे बर'लेण्डआव थानाय गासैबो जाति जनजातिफोरा मोनदों बे थारैनो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सुबुं हान्जाफोरखौ जौगानो मोनसे खाबु होगोन गामि जेराव गोजोन थासारि फैयो बेसो जौगानाय फैयो खारन बेवहाय गोबां इनस्टिटिउसनफोर दं एजुकेसन इनस्टिटिउसन आरो गुबुन गुबुन मोनथायफोर बे मोनथायफोरखौ लानानै जों दावगालांनांगोन आसलथे गोरोबथा सुक्ति खालामनाया गोरोबथा खालामनाया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु गोरोबथायाव जिखिनि बेबस्था मोनदों बेखौ जों बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेसो गिदिर बाथ्रा बेनिखायनो जों खावलायदों थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों जि मोनथाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों गासैबो बर'नि संगठन बर'नि रायजो राजा बर'नि इन्टेलेक्सुवेल लोगोसे बर'फोरजों लोगोसे रायजो जानाय गुबुन गुबुन जाति जनजातिनि दैदेनगिरिफोर जाहाथे बाहागो लाफायो बाहागो लानानै जोंनि ओनसोलखौ जोंनि जायगाखौ जोंनि रायजो राजाखौ जौगासार खालामनो हायो बेनि थाखाय जों सापर्ट होनो नाजानाय आसलथे गहपुर ओनसोलखौ थारमाने बिश्वनाथ जिल्ला बे ओनसोलाबो बर'लेण्डआव हाबगोन कारण बेखौ थिग खालामनो थाखाय मोनसे कमिसन दाखाबाय दा बे बाथ्राखौ सनितपुर आनडिभाइडेड जितु सनितपुर रायजो राजाफ्रा गोबाङानो बुजियाखै बुजियाखै बे रेटनायखौ दिन्थिदों खिन्थु जों बुंदों जे सनितपुर अन्तत गहपुरहालागै बे बर'लेण्डआव बेनि थाखाय इटिमेट कमिसन बानायनाय थि खालामखाबाय कमिसनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनिफ्राय सोद्रोमा थागोन आसाम सरकारनिफ्राय सासे भारत सरकारनिफ्राय सोद्रोमा थागोन बे गासैबो एरियाफोरखौ नायनानै बेनि सायाव रिपर्ट बानायगोन दा बे रिपर्टनि सायावनो सिमाया थिग जागोन दा बेनिखायनो बे जाया होननानै मानसिफ्रा फोथायाखै बे जागोन बेनिखायनो खुनु फोथायनांगौ बाथ्रा गैया जों खावलायनो बेनिखायनो आनडिभाइडेड सनितपुरनि रायजो राजाफ्रा जाहाथे अस्थिर जाया गोरोबथाखौ नायनानै बेजों इमप्लिमेन्ट जाहैगोन बेखिनि ओनसोला जों बर'लेण्डआव हाबगोन आनडिभाइडेड सनितपुरखिनिया बेखौ जों सम्पूर्ण आश्वासन होदों बिथांमोना फोथायनानै दावगायोबा मोजां जागोन खारन गोरोबथानि बाथ्राखौ मोजां बुजियालासेनो सिगांनो खुद्रिनाय दिन्थियोबा हयथ' बिदिनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि लाबोनो हागौ बेबायदि परिबेस बायदि बारहावा जाहाथे सोमजिहोआ बेखौ खावलायदों